thank you so much, Rivika. नोंथांमोनाथ' मिथिखायो होनदो हाबायाव बुंखांखाबाय ओमफ्राय आरो बिदि खेबसेबाव लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय लोगोसे जों सानैबो बाबलि नालाय ओंखायनो एसे गोसोआ मिलायखायो जोंना ओमफ्राय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंनि भिउवार्सफोरा बा बिनि भिउवार्सआबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा खस्थ' जाबाय आरोना ओमफ्राय आंखौ गारनानै जाबाय बिसोरो आं गैला आंहा मिथिबाय ओमफ्राय मोजां भिडिअ बानायो बिसोरबो हौवा हिनजाव आंबो हाबा जानानै आंबो भिडिअ बानायनांसिगौ जेरैबायदि नोंथांमोना अननाय होदों बिदिनो होबाय था जेब्लायबो सापर्ट खालामलांबाय था ना बिसोर सोर फैदोंमोन दा मा जाबोदों ओमफ्राय दा फैदों होनोबा 7:30 7:30 बिराद मोजां टाइम रंजाबावनो मोनगोन मोसाबावनो मोनगोन दा नायबाव नोंथांमोना जोंबो मोसानायखौ दायो आं ओंखाम जाहैनोसै स' जेडिएक्सनि भिडिअ दिनैहाय मिथि नार्जारी जेडिएक्स मा आंसो जेडिएक्सनि बुरिनि भिडिअ जेडिएक्सनि मा होनो सुन्दरि वाइफनि चेनेलाव दिनै मिथि नार्जारी ओमफ्राय भिडिअखौ नायबाय थायो आरो दिनै फाइनेल लोगो मोनबाय बे थांनाय जायासै जेडिएक्सआनो स्पेसियेलि थेंक इउ बेयो बिराद सापर्ट खालामदों नंगौ नङा सापर्ट बिराद खालामदों बिराद माने मा होनो माबाबो होदों जोंखौहाय सापर्टबो होदों मेन्टेलि सापर्टबो होदों बिरादनो बेनि थाखाय थेंक इउ आरो मा होनो बयबो सापर्ट खालाम जि गोथाव ओंखाम संखायो थांबा जानो लुगैलायो मालाबा लेंहरगोन दै